खुलुमबाय बे समाव बयखौबो बरायबाय आरो दिनै फुंबिलिनि रादाब आं नोंथांमोननो बे समाव होनो आखायाव लादों। गोबां रायजो राजाफ्रानो गोबां सोंथि उसुखुथु जाबाय थायो लकडाउन जागोन नामा होननानै, नाथाय लकडाउन दासिमबो होनाय जाथ'वाखै। लकडाउन होनायनि सोलाय लकडाउन बायदिनो गोरा नेमखान्थि खालामगोन, अब्लाबो लकडाउन होथ'वा होननानै मैया जों खौरां बिजोंनि गेजेरजों मोननो हायो। आरो बे समावहाय नैथि रादाब हिसाबै नोंथांमोननो होनो आखायाव लादों। चिरां जिल्लानिफ्राय चिरां जिल्लायाव गंसे सिलाइजों लोगोसे गंथाम दंफां हास'ग्रा हन्डा मेसिन आरो गासै 12 मोसौ हालि आरो मोसौ मिथुन हमदों। अखिल गगैनो NIA स्पेसियेल कर्टआ आसाम बिधान सभायाव समायखिरा लानो गनायथि होबाय। बिस्वजित दैमारी बिथाङा MP मासिनिफ्राय रिजाइन लाबाय, MP बिबाननिफ्राय बिथाङा रिजाइन लानो लेटार हरबाय।